गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव अननाय जालायबाय माने बिराद गोबाव जाबायमोन दे भिडिअ बानायाखैमोन मानो होनबा गेजेराव एग्जाम जाना दंमोन आरोना ओंखायनो भिडिअ बानायाखैमोन ओमफ्राय दिनै फैलायबाय आरोना ओरैजाय ओरैनो बैसागुनि दाथ' बैसागु सफैगासिनो ना बैसागुनि ओरैनो फट'शुट बिदिनो सर्ट कभार भिडिअ बानायदों आरोना ओरैजाय गासिबो दंजोबो ओमफ्राय ओरैजाय फट' साफाय दं गंसे ओमफ्राय ओरैजाय गंसे गंनै आरोना दिनै ना केमेराया फट'शुटनि ओमफ्राय बाखिखिनि ओरैजाय ओंखारबाय दं कभार भिडिअ एलबाम मोसागोन आरोना दिनैबो आरो बिदिनो दायो माने नै शुटिंखौ स्टार्ट खालामनोसैनो आरोना एकदम माबायदि होनदों कमेन्टआव खिथाहर दै गोदाव सोराव मालायनि ड्रेसखौ सानना मोनो एकदमबारे नै ओमफ्राय ओरैजाय खावसे बाखिखिनि दं ओइ दे थाब दायो माने जोंना दे थाब मोसा दे मोजां मोसा नै गासिबो नै मोसाग्राफोरा आसोलफोरा केमेराया ओमफ्राय गंसे लादों ओइ दिदोम खारबो ओइनो आसोला थांनानै जोमै दाखा शुटिं स्टार्ट जाबाय आरोना माने बिराद अखा हादोंमोन ओमफ्राय दा माने सान्दुं दुंना होबाय माने बिदिनो बेकग्राउन्डफोरा जोमै दाखा बिराद देबि जाबाय आरोना नै स्टार्ट जाबाय दा लागायदो लकेसन एसे सोलायबाय आरोना 5% ओमफ्राय ओरैजाय मोसालायनोसै ओरै एसे केमेरा हमग्राया मानसि खारलांनो माने नै देबा बक्स लाग्रा दामग्रा ओमफ्राय नैबो केमेरा हमदों आरोना ओमफ्राय नै ओरैजाय भिउखौ नाया मानो जोमैफोरा खोमसि सिबोर मानसि जाथारदों आरोना बादोंना बायगोन केमेरा हमनो आयो बेसेरा खस्थ' स्टेन्डबो गैजाया स्टेन्डआ सिख'ना लाजोबबाय नोंलाय मेथाइ दामनो नागिरा आखाइ रुवायाखै ओइनो सासे आरो खारथिंलाबाय दं फाग्लाया ओइनो जारलालै ओइ दे साब ओइनो गथ'फोर नायफैदो उनथिंजाय दे जाबाय रेडि अके गाइस शुटिंआ खावसे जोब्बायनो होनजायो ओमफ्राय एसे दंबावो आरोना ओमफ्राय नै मोसाग्राफोरा ओमफ्राय ओरैजाय फट'शुट सोलिबाय दं जोंनि बे कभार एलबाम शुटिंखौ बारा गोबाव नङा दे साननै बा सानथामनि उनावनो हगारगोन जोङो मानो होनबा बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ हगारिया बानायया दिनै बानायदों आरोना बेसेबां गोबाव आरो आंथ' बिराद गोबाव गेप्स थानाय जादों मानोना गेजेराव एग्जाम जादोंमोन ना बेनि थाखायनो गेप्स थादोंमोन आरो ओमफ्राय जोंनि बे एलबामखौ नायनो थाखाय गोबाङानो मिथिखायो दे ओमफ्राय गोबाङानो मिथिया जाय नायाखै बड' किं एन्ड कुइन ना मा आं बिदिनो चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय आरोना आङो स्क्रिनाव होनो हाखागोन बेयाव नायबानो जाबाय ना नोंथांमोना गासिबो सापर्ट होदो भिडिअ शुटखौ नायफिनबाय दं आरोना लागायदो नै मोसाग्रा सिस्टारफोरा नै जोंना रुवाथिया गाइसमोन बरिं नांथाबाय आरोना उपाय गैया माथो खालामनो आरोना एलबाम बाथाय बिदिनो बिराद खस्थ'बो जायो दै जाय बानायदो बेबो मिथिखागोन मानोना शुटिंनि खस्थ'आ माबायदि नै आं लादों नै केमेरा हमग्राफोरा फाग्ला उन्दुथाबलाबायना लादों स्टेन्ड बख'नानै बैनि मोसानो रेडि जाबाय दं ओरैजाय जोंलाय दे फट'शुट माबा भिडिअ थाब जाया नामा दाबो जाया नामा नै देबा दे मेथाइफोरा दामना होदो ओइनै मोसानो रेडि जाबाय दं आयु थाथ'लाजोब्बाय नै केमेरायानो ओइनै बिराद बारसोदो सालाजोब्बाय बार मानायदों गोजांलाजोब्बाय आरोना होदो गाइसमोन एक्साइटेड जाना थार ना गासिबो बड' किं एन्ड कुइन एलबामाव हगारगोन आरो नायखौ नै गावस्राला जोब्बाय आयु ट्राइ नायबाय दं आरोना माने सिखायखायाखैमोन दे एलबाम बानायनो सिगां ओंखायनो ट्राइ नायबाय दं नै केमेरामेनफोरा बोरैबा जाला जोब्बाय इनि सासेया जाला ओइ दे लागायबाय गाइसमोन थोद मा जायानो दे होदो मोसादो
दे लागायदो हो दै जारलालै नोंसोर होदो ओइ नै लांबाय दैमाया दे लागायदो सासे आनै फाग्लि बायदि दांबाय दं दे लागाय दे दासो साफा नुदो नायलाय इ मोनसेयानो जायो बिराद बार ना खोलो खोलो जाला गोजांला जोब्बाय मानसिफोरानो देनजा गोजांबाय आयु नै ओइनो दाउखा मानि बिरबो फैलाबाय ओमफ्राय ओइ केमेराफोराबो चार्जआनो गैलायलांला आरोना ओमफ्राय दसे बानायबावनोसै ओमफ्राय थांनोसै आरोना टाइमाबो 2टा 3टासो जासिगोनानो लकेसन नायबाय दं भिडिअ लाग्राफोरा लागायदो गोजांबायना जोंनो भिडिअ बानायग्रा आंथ' जाला गोजांनानै एकदम लंपेन्ट गाननायबानो लाबसिन दंमोन नै फैबाय दं गोजांनानै जाला नंखाय दद्र' जाजोब्बाय नै मानसिफ्रा हेडसर स्टार्टिंनि थाबायबोनाया नानि मोना लागायदो दे दे इस नै एक्ट्रेसआ वाथि दे मबाइला साबसिन दं माथो दे गलिगोन साबसिन फैगोन ओमफ्राय इसोर सानै ओरैजाय बोनै सासे ओरैजाय थांगोन आरोना ओइ दे उनखाले गोजांजोब्बाय जाला माने सुटिं बानायनायनि माबाया बेनो आरोना साजाया मालाबा अखा बांखा दै दा बारदो गोजां जानानै दा रावबो जायगायाव गानाखै नै एकदम इसोर माबायदि जादों मिथिया आरो दै जों गोजांला जोब्बाय लागायदो बैसो नङा मिनि फैब्रा मिनि बैसो नङा बेनोसै दिदि जादो मानो मिनियो start go oh come on खाथिद्राय जायो नै जारलालै दुद ओइ थाब जारलालै बेनोसै लागायदो फैदो ओइ मिनिला जोब्बाय दै गावसोरा राखेन जाला ओमफ्राय सासेया लिंहरनाय लासिगोन आरोना चेन्ज खालायबाय नै पजिसनखौनो जाबाय दे फैदो जारौमोन एकदम इसोरनानो जे इसोरना होदो इसोरखौ जारलालै जागोन ना स्टार्ट काम फैहोलां जादो दे दासो बेनोसै दिनैनि शुटिंआ गासिमोन जालानो मानोना माने नै मा बुंनो जायानो मानोना बिराद खस्थ' जायो जोंना दा बेटारिया मोनथामल'मोन आरोना मोनथाम माने केमेरा मोननैनि ओमफ्राय मोनसे एक्सट्राल'मोन ओमफ्राय दा जोबबाय आरोना फट'शुट खालायनानै ओमफ्राय दा भिडिअ'आनो जाजोबला माने ओरैबायदि दा बिराद बारबो बारबाय आरोना बिराद अखा हादोंमोन दहाय ओमफ्य दा बार ओमफ्राय जोमै जाजोब्बाय नै अख्राङाव ओरैजाय सेस जोमै फालिया गाग्लिलाबोजोब्बाय नायलाय जेने तेने खस्थ' मस्थ'यै शुटिंखौ बोरैबा जेने तेने बोजोब्बाय ना होननायानो जालाखै गोजांनानै जाला आरोना भिडिअ'आ बेखिनियानोमोन आरोना गाइसमोन अके गाइस माने मोनाबाय आरोना ओमफ्राय जोङो दिदोमनि रुमाव गासिबो थाबाय साब्रैबो ओमफ्राय दा माने ओंख्रि संदों आरोना ओंखामखौ दहायसो संबाय ओमफ्राय ओंख्रि संनाया आंनि बाला नै बिलाहि आलु बयलार आरोना थाम्माका जानोसै नों दिनै साब्रैबो ओंख्रि संनाया आंनि बाला दे ओरैजाय नै रावबो गैला ओंखारजोबलांबाय इसोरो थोरसि ओरै सुनो थांदों आरोना बिलाहि आलु यामे बयलार हे संनाया एरदों आरोना गोथाव नुजाबाय नाया माने मबाइलाव बोरैबा नुबाबो
गाइसमोन आरो खमथार नुदोंना मबाइलाव खमैबाबो सेरथाम दं दै सारायाबो बिराद गिदिर ओमफ्राय नै मालाय सानैया सासे फन रायलायदो सासेया गावनि भिडिअ दिन्थिना होदो नै बाब दा इयाव हरसे रिल्स बानायगोन आरोना जों माने जाखां लोंखां बाब होनखादो देखायलांगोन हायोबा नै सासेया जोंना संगिरिया होदो एक्सपिरियेन्स लानांगौ दै गाइसमोन ओंख्रि संनायनि मानो होनबा देनांफोर हाबाफोर जाबाथाय हिन्जावफोरा लोमजाबाना दिदोम इयाव संनानै जाहोनांगोन ना रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना बेनोसै गासिबोथ' सानफ्रामबोथ' हिन्जावबा बिमा बिफाखौ मोनबाय थाखायाना नोंसोरथ' संनानै जाखाबाय थानांगौ र' रुमाव जोंहासो नै ओरैजाय सासेया फन रायलायदो इनो बिपेना लागायदो ओंख्रिया बिराद गोथाव जाबासिगोन नै सारायानो गोथाव नुबाय जाथावथावनो ओंख्रिखौ आयौ जानोसै ओइ जा दांजेनबायनो आसोलफोरा गुदुंद्राय जादों नामा नै जानोसै आरोना जोंबो आं गामलायाव जाखायो दे खिन्थु इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना जिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें जिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है।